जाम्बुरा बागान दंमोन नालेंखर बायदिसिना गय बागान गासिबो थारुन एसे गायदोंमोन दा बिबो दैयानो लांजोब्बाय सरकारा एसे एनै थाखा फैसा हरोबा एसे अनसुंथाइ खालामहरोबा बिराद मोजां मोनगौमोन जोङो। दैबानाजों खुरखाजाना सिलिंखार चिरांनि सिसुबारि गामि खानामाख्रा दैमाया सिलिंखार खालामबाय नखरफोरखौ। खुरखाजाना नखरनि न' बां बारि बागान सिलिंखार जाबाय। थानो थाखाय न' गैजायै जानांबाय नखरफोरा। नखर नङा गामियैनो सिलिंखार जालांबाय। चिरां जिल्लानि माख्रा दैमानि खुरखानायाव सिलिंखार जाबाय सिसुबारि गामि। बे गामिया चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना साखाथिनि सिसुबारि गामि। थानो थाखाय न' गैजायै जानांबाय सुबुंफोरा। गोबां न' खुरखाजाना दैयाव गोजावलांबाय आरो जा एसे न'फोर दं बेफोरबो खुरखाजालांनायनि लामायाव। जाउनाव गुबुन रैखाथि थावनियाव बादा लानो थाखाय न'नि मुवा बेसाद दैखांना लांनो गोनां जादों। नाथाय गोबांनि न' बां बारि बागान धोन सम्पति खुरखाजानानै सिलिंखार जालांजोब्बाय। जाउनाव अलखदाव गोग्लैनाय नखरफोरा रैखाथि बादायाव थानो गोनां जादों। न' बां गासिबो लांजोब्बाय बारि बागान लांजोब्बाय गासिबो खुनुरुखुम न'खौ उथायनो हाबाय जोङो आरो नैबे बेवाइनि एलमोन खुनुरुखुम दिखुजोबनो एरखुजोबनो बोखारनो हानायजों बिथाखौनो लांजोब्बाय आरो थाखा फैसा गैया दा बेफोरनि थाखाय हरनो थाखाय सरकारा एसे एनै थाखा फैसा हरोबा एसे अनसुंथाइ खालामहरोबा बिराद मोजां मोनगौमोन जोङो। दा बारि बागान गासिबो गैला बिफां लाइफां गैला जेबो गैला सार जों मा खालामबावनो हायानो गैला सार जेबो गैला जोंनो थानो थाखाय। दा थानो थाखाय सरकारा एसे एनै हा होयोब्ला जोङो मोजां मोनगौमोन सार आरो थाखा फैसा एसे न' लुनो थाखाय एसे हरोबा जोङो जोंनि गोसोआ बिराद मोजां मोनगौमोन सार। दैनि थाखाय लुखानाय न' सिफायनांदों। न' गय बिफां बारि बागान सिलिंखार जाबाय। न' लुना थानो थाखाय दखरसेबो हा गैला। न' गैजायै नखरफोरा थानांदों रैखाथि बादायाव। दैनि थाखाय माख्रा दै एखे हाजोनिफ्राय फैयो खराथार साननै खहा जाबायनोथ' गासिबो गारलांजोबनाय जाबाय गय बागान बायदिसिना हा हु खुरलाबायजोब्बाय गासिबो गैलानोसो खहा जाजोब्बाय हायानो गैला दा जों रिलिफ थानांसिगोन। गैलायानो धंस' जाजोब्बाय दंना गैया गासिबो नायबानो नुजोब्बाय। जायगा नांगौ जोंनो सोर सरकारा जेन सरकार सारा अबेहाय दोनहैयो गेदेर गोलावफ्रा अबाव दोनहैयो अबाव जायगा मोजां मोनो बाव जों थागोन। एसे गायनो फुनो बारि बागानफोर एसे थानो न' बां लुनो बेफोरखौ जायगाखौ नांगौ जोंनो। हा गैला दा हा गैला हायानो धंस' दैयानो लांजोब्बाय धंस' माथो दंबावो जेबो गैला गैला दब्लायसेबो गैला जेबो गैला। दाउ अमा गोजावलांजोब्बाय न' बां गोजावलांजोब्बाय गासिबो। जोंनो फैसा नांगौ हा नांगौ थानो जायगा नांगौ न' नांगौ माजों थागोन जोंलाय अबाव थागोन दालाय जानो नांगौ लोंनो नांगौ जोंनो फिसा फिसौ दं फरायनाय दं फिसौ फिथाइ अबाव उन्दुगोन जायगाफ्रालाय। दा ट्रेक्टरजों रोगानो बासन बुथुमनानै फैसा गैया। फैसाबो गैबावासो नै दा जोङो हाजिरा मावनानै जाग्रा सोरबा बन फाननानै जाग्रा माजों लांगोन जोंलाय बे ट्रेक्टरनि दा भाराफोरखौ अबाव मोननानै मोनबावगोन। सिसुबारि गामियाव दायो गामि होननाय गैला। जोबथानायाव गं 14 नखराबो सिलिंखार जाबाय। नखरफोरनि इयुननि संसारा दायो खोमसि जाबाय। थांनाय 2021 मायथाइयाव गिबि भुटान हादरनिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया सिसुबारि गामिनि नखरफोरखौ सिलिंखार खालामजेनदोंमोन। बेनि उनावनो 2022 मायथाइयाव फिन खेबसे खानामाख्रा दैया खुरखानानै सिलिंखार खालामो। फिन 2026 मायथाइनि दिनैनि सानाव सिसुबारि गामिखौ सिलिंखार खालामफिनबाय। साननैसो हमना जुब जुब अखा हानायनि जाउनाव गोबारै बोहैबोनाय खानामाख्रा दैमानि दैया जोबथारनायाव सिलिंखार खालामबाय। सिसुबारि गामियाव दायो गामि होननायानो गैला। गासै नखरनि न'जों लोगोसे गासै सम्पति सिलिंखार जाबाय। जोबथारनायाव गं 14 नखर दंमोन गं 14 नखराबो दायो सिलिंखार जाबाय।
अलखदाव गोग्लैनाय नखरफोरा सरकारनि मदद हांख्रायदों। सिसुबारि गामिनि रायजोफोरनो हा न' आरो थांना थानायनि राहा खालामना होनो बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम खुथारै खावलायदों अलखदाव गोग्लैनाय रायजोफोरा। फिनबाव 2026 थांनाय 28 थारिख मैया देवबार फुंनिफ्राय लानानै दिनैसिम न' खुख्लायगासिनो दङ। 14था न'खर दंबायोमोन सिसुबारि बे गामियावहाय। दा बे 14था न'खराबो गासैबो सिलिंखार जाबाय। दा हा हु न' बां बारि बागान गासैबो दैबानायाव गोजावलांजोब्बाय। सिगांनिखौ माखासेखौ मावफुंदों आरो माखासे मावफुङि दंबायो। मावफुङिया बेनो जोंनो हा लेखाखौ होनाय जायाखै 58 घरनोहाय। दा बे हा लेखाखौ जोङो मोननाय जायाखै। सरकारनियाव बेखौनो खावलायनो गोसो जादों जे जोंनि बै बोसोरफोराव जोङो लिरजादोंमोन 58 घर। बे जेंनायाबो दासिमबो सुस्रांजायाखै माखासे। आङो बेखौबो खावलायनो गोसो जादों जे बेबो थाबैनो सुस्रांजायो आरो फिन नैबे दायो जाबाय थानाय 14 न'खर बिसोरबो जेनोखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनो आरो मोजां थानो थाखाय जोंनो जायगाफोरखौ सेफ साइड खालामनानै होयो आरो दैनि होबथानायनि राहाखौबो मोजाङै जोङो प्रटेक्टफोरखौ बानायनानै होयो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि माख्रा दैमानि खुरखानायाव न' गैजायै जाना गामिनि नखरफोरा दायो गुबुन रैखाथि थावनियाव बादा लाना थानो गोनां जादों। अलखदाव गोग्लैनाय चिरांनि सिसुबारि गामिनि रायजोफोरनि थाखाय सरकारा मा राहा लागोन बेयो समाजसो फोरमायसिगोन। चिरांनिफ्राय खौरांगिरि निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24।